गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव लाबोगोन बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रजनी स्वर्गियारी बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिबो जाखांबाय बिथाङा बेसेबा सम जों उन्दै समावनो रेडिअ'आव मेथाइ रोजाबदोंमोन आं बिथांजों रायज्लायगोन नोंथांमोना दान्दिसे नेथ' नांबाय हेलौ हेलौ आदा रजनी स्वर्गियारी आदा आं फैलाव बसुमतारीलै बेखौथ' मोनबाय दानिनो मिथिबाय आङो मागो दमासिनि नोंनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय आच्छा गोजोन्थों आंबो बावहरबाय आं गोजोनग्लायनाय मोनबाय दे आदा आं नोंजों नोंनि कालचार केरियारनि सायावसो सावरायगोन गुबुन पलिटिक्सनि खोथा सावराया आरो बेखौ आङो नोंथांनि भइसखौ रेकर्ड खालामना लाखिनाय जागोन मथा मथि आं खालामबाय रेकर्ड सोना होबाय कम्पिउटाराव दा आंनाव मोननैसो सोंथि दङ आदा बेखौनो नों फिननाय होनांगौ दान्दिसे सम लागोन बे सोंथिया जाबाय आदाया बबे समाव रेडिअ मेथाइ रोजाबजेननाय बेयावथ' 1979 मायथाइयाव 1979 अब्ला कलेजाव फरायना दंमोन ना आदा कलेजाव फरायदोंमोन बेहाय नों मेथाइआथ' निजा लिरनायसो रोजाबदोंमोन ना प्रथम रोजाबनाया उत्तम चन्द्र सेक्रेटारिनि सिगां रोजाबग्रोनाया बिब्दिनो गुबुन लिरगिरिफोरनि आं मेथाइ खनदोंमोन बिनि उनाव आं निजेनि लिरगिरि जानानै निजेनिखौनो खननो मोननाय खाबु मोननायसै उत्तम आदानि गिबि मेथाइ रोजाबनायखौ नों निस्सय गोसोआव दं लाइनसेल' गोसोआव दंलै बबे लाइन बे दैमा गाथोना होननाय बे सुरा माबोरै मोनलै आं खोनादों आरो मेथाइखौ दा रेडिअ'आनो गैलाना गैलालै बे दैमा गाथोनाव बेनिमोन आरो बेनोमोन प्रथम मेथाइआ प्रथम रोजाबनाय बे बेनो माने जोंनि बर' हारिनि हारिमुआव बेनो टार्निं पइन्ट आरो बे मेथाइआनो बिनि उनाव नों निजाबो रोजाबबाय निजा रोजाबनायाव नोङो गिबि नोंनि आखाइजों लिरनाय मेथाइआ बबे दोंसेयामोन बेखौथ' आङो एक्जेक्टलि ओरैहाय गोसोआव गैया ओरैहाय निजा लिरनाय मेथाइखौ खननाया आं ओरैहाय बांद्राय गोसोआव गैया बांद्राय जिउ दैमानि गाथोनाव बेथ' उनावसो खोमा बे गेजेर ससेयावनो जाबाय गेजेर ससेयाव ओमफ्राय बे मेथाइनि जारिमिनखौ एसे बुंहरनो हागोन नामा मेथाइनि जारिमिनालाय बे सोरजिजानाया ओरैहाय आसलथे लिरगिरिफोरा मानसिनि सामग्रिक परिबेसखौ नायनानै समाजनि सामग्रिक परिबेसखौ नायनानै मेथाइफोरखौ लिरनाय जायोथ' ओइबुलि आङो बुंनो सानाखै बे आंनि जिउजों लोब्बा गैया होननानै आं बुंनो सानाखै बेयाव आंनि जिउनिबो एसे गोहोम दं मानो होनब्ला आङो मोनसे समाव लाइमोन गोसोखौ लानानै लाइमोन सिख्लाखौ
मोजां मोननो नागिरनाया मानसिनि हुदा बादियै आंबो बै समाव मोजां मोननो नागिरदोंमोन, मोजां मोनजादोंमोनबो। उनावहाय खिन्थु माने बे लाइमोन सिख्लाया एसे गारबाय आरोखि। बे जाउनावनो बे मेथाइखौ सोरजिदोंमोन। नाथाय बे मेथाइआ गुबुन गुबुन आंनि बेक्तिगतल' नङा, गुबुन गुबुन मानसिनि जिउआवबो बेफोरबायदि जाथाया जानायखाय बेखौ गोरोबनाय बादियै आङो लिरनानै खननाय जादों आरोखि। आरो मेरला मेथाइ दं नोंनाव, नोंनि गावनि जोंनो रोजाबना खोथिदोंमोन सानसेखालि, रोजाबनाबो होदोंमोन। मा दोंसे आं बावबाय। ओमफ्राय आदसा बेथ' थांबाय। आदायाथ' भुपेन हाजरिकाजों जोबोद मोजांमोन ना सेंग्राखालाव? औ, सेंग्राखालावथ' ओरैनो माबायो, थांफायो, लोगो मोनो। आरो बे कमिउनिटि सिंगिं प्रग्राम अन इन्टिग्रेसनाव बे आंखौ लाफादोंमोन। गतिके बिथांजों आङो गुबुन गुबुन फ्राय 18तासो रावनि मेथाइ आङो बै मिर्जा, सयगाव मिर्जायाव आङो ट्रेइनआप जादोंमोन आरो बिथाङा फोरोंदोंमोन। बे अनुपातै जोङो खनदोंमोन आरो फ्राय 18तासो नेसनेल पेट्रियटिक सं बेखौ बिभिन्न भाषानि आं खननो सोलोंदोंमोन आरो मोनदोंमोन। आरो बिथाङा बे नेसनेल लेभेलनि बिब्दि फोरोंग्रा मोनसे गदजे दंमोन। बे अनुपातै आं बे चान्सखौ जोंनि मिर्जायाव मोनदोंमोन आरो बे मिर्जायाव आं सोलोंदोंमोन आरोखि। आफ्रिकानि सासे सिंगारजों भुपेन हाजरिकाया जोबोद मोजां होनना खोनादोंमोन, पल रबसन। बेखौथ' आदा मिथिगौ? मिथिगौ। ओमफ्राय बे पल रबसननि गोहोआ इनाव एसे गोलैदों आरो आदानाव नोंनाव खेंख्राय थिर गावनाय बायसा नोंनावबो गोलैफैदो आरो एसे, नङा होमबा? औ, गोग्लैदो होननानै आं बुङा, खिन्थु मोनसे प्रभाब आरोखि। प्रभाबखौनोथ' होनबाय आं। ओमफ्राय बे मेथाइखौथ' नोङो दोंसे मेथाइखौ खनोमोन ना स्टेजाव, We are the same boat brother। We are the same boat brother। बेनो गोहोम होनजाबाय आरो। औ, बेखौथ' रेकर्डिंबो खालामदों। ओमफ्राय आदाया बेफोरथ' इन्टारनेसनेल माबा खोन्था जाहैबाय। जायखिजाया पेट्रियटिक मेथाइआव आदाया जोबोद गोसो गुदुंमोन आरो ना बै सेंग्रा समावनो? होमबा हाबा जायाखैमोन? हाबा जाथ'वाखैमोन। बिनि उनाव सिनेमायाव मेथाइ रोजाबबाय नोङो ना? औ। गिबि सिनेमायाव मेथाइ रोजाबनाया मामोन? बे सिनेमाया जाहैबाय गोरोबथानि जारिमिनमोन। गोरोबथानि जारिमिन। बेवहाय जौखौ लानानै मेथाइ दोंसे सुजुदोंमोन नामा? औ। बेखौथ' रायजोफोरा जों सानैनि सावरायनायखौ खोनागोन नालाय। औ। रायजोफोराबो खोनागोन। बेखौ एसे गुनगुनायना हरनो हागोन नामा? जौ बेखौथ' बे माबायावबो मोनगोन, इउटुबावबो सार्च खालामबा मोनगोन। ओरै डाइरेक्ट र' हिसाबै। खिन्थु बाथ्राया ओरै जाहैबाय, जौ नोङा नों आंनि असे लोगोसो, बिसो नङा नों जेब्लाबो थांना थानायनि थुलुंगासो। थिग बिदि आरोखि। बिदियाव बेहाय सोर सोर रोजाबदोंमोन लायो मेथाइआ? बिके महन ठाकुरियाबो रोजाबदोंमोन नामा दोंसे? बहाय गैया। औ, बेहाय गैया ना? बेनि उनाव आदाया आफादगिरि जाबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि। बेसे सनाव जाखोमोन बे? आंथ' सिगां नेहाथारिसो जाग्रोदो 1991 मायथाइयाव।
1990 मायथाइयाव दुलाराय बर' हारिमु आफादनि नेहाथारि जाग्रोबाय ओमफ्राय बिनि बेसे बोसोरनि उनाव आफादगिरि जाखो नामा बा बिनि मथा-मथि 98 आव जादों आं आफादगिरि खेबनै जादोंमोन नामा लान्थ्रियै खेबनै माने आफाद नेहाथारि जाबाय बेनि उनाव आफादगिरि जाबाय औ आफादगिरियाथ' खेबनै जायाखैना जायाखै बेनि उनाव सोर फैखो बेनि उनाव आं ओरैहाय गोसोआव बांद्राय आच्चा जायखिजाया बे थांबाय दा जेनेबा बर' हारिमुआव नोंसोरो मेल्ला गावबा गावनि आखाइनि जिनिस दोनबोबाय आथिंनि आफाखि दोनबोबाय बे हिसाबै हारिमुआ आदामोननिबो माने माबा दं आरोखि नोंसिनिबो बे नोंसिनि गोहोम जोबोद हारिमुआ थारमाने थफ्लाया जोंना बर'निया एसे देरदों बुंजायो आरो डिमान्ड खालामो बे समाव मानसिफोरा कालसाराव ओंखारनानै फ्रायानो ओंखाम मोनजाया ओरै बुङो ओंखामानो जायालै मा खालामबाय थानो मा खालामब्ला एसे मोजां नुहुरदो आदाया माबोरै खालामब्ला सिस्टेमखौ जोङो थांनानै थानो हानायनि राहा बेखौथ' माबोरै बुंनो दाबो जोंनि बोथोरा मोजां जानानै फैथ'वाखै खिन्थु नों बुंनाय बाथ्राखौ आङो स्वीकार खालामो बियो माने 100% सैथोमोन जे हारिमुआव गोजोमब्ला सिफुं दामनाय दल दामनाय मोसानाय मुसुरनाय मानसिफोरा माइरं मोनजाया बा बेजों थाबा माइरं मोनजाया होननानै बुंनाय मोनसे बाथ्रा दंमोन खिन्थु बोथोरा सोलायनाय लोगो लोगोनो दा बे एसे उल्था जानानै नुजाबाय बे उल्था जानानै नुजाबाय माने दालाय माथो बिखात ब्रेनि मानसिफ्रा डाक्टर इन्जिनियार जानायनि अनगायैबो आरो लोगोसेयैबो हारिमु बिथिंखौ लानानै थानो हायोबा माने गासै मानब जिबनखौ उपभग खालामनो हायो होननानै दा मोनदांबाय जायनि जाहोनाव दा मानसिफोरा डाक्टर इन्जिनियार फरायनायनि लोगोसेयैनो बा डाक्टर इन्जिनियारनिख्रुइबो बे बिथिङाव गोसो होनायखौ नुनो मोनो बिमा बिफा सेंग्रा सिख्ला गासैखौबो बेवहाय नुनो मोननाय जायो आरो मानो होनब्ला आंनो लोगोसे सन्देरफानानै बेखौ बुंनो सानो खारन समाज सोलायनायाव दिनै राजनितिया थाखा फैसा पुलिस प्रहरी आयेन आदालत दंजोबो होननानै बिस्रा मोनसे हयथ' गोग्गानो हागौ खिन्थु बे संस्कृतिया ओरैबायदियै बियो लासैहैनो मानग्लोबजोबो बिनि उनावसो अन्यान्य शक्तिया माने राजनैतिक शक्ति इत्यादिया प्रभाब खातायनो हायो खिन्थु प्रथम संस्कृतिजोंसो माने समाजखौ दखल खालामनांगोन बिनि उनावसो राजनितिया बेवहाय जायगा मोनो दा बिब्दिनो जाबाय दा नुनो मोनगासिनो दं फोरमान जागासिनो दं दा जोंनि गेजेरावबो जिखिनि जों दा जा नुनो मोनदों दाथ' बहुत राजनिति बहुत पार्टी बहुत इत्यादि सोरबा सोरजोंबा लोगो जादों सोरबा सोरजोंबा नांलायदों ओरै जादोंब्लाबो जातिखौ फोथांना लाखिनायनि बेलायाव दा सेंग्रा सिख्लाफोरा बे इउटिउब इत्यादिनि पद्धतिजों जेरैबायदिहै बर' मेथाइ इत्यादिखौ फोसावनो हमदों मोसानाय इत्यादिखौ फोसावनो हमदों कुनु राजनितियाबो माहारिखौ फोथांना लाखिनायनि बेलायाव बे हारिमुनि बिथिङाव थानाय मानसिफोरनि बिबानखौ बानस'नो हायाखै बिसोर केवल नांलाय खमलाय थाखा फैसा बुदलाय खुदलाय गावथारलाय बमा होलाय जागासिनो दं खिन्थु जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा नों नाय इउटिउबाव खुलिनानै जातिखौ हमथानायनि थाखाय गोदोनिफ्रायनो माबोरै खनबोदोंमोन माबोरै मोसाबोदोंमोन गासैखौबो लानानै सुन्दर भाबै
आधुनिक पद्धतिजों निजि सखियताखौ लाखिनानै जातिखौ फोथांनायनि बेलायाव गोग्गोम थांखिखौ बानबोगासिनो दं। बेयाव हारिमुना हाजार माइल गोजानाव राजनितिया हाजार माइल गोजानाव दं बिखेखय जाति दानायनि खेत्रआव आं बेखिनिखौ बुंबाय आरोखि। साबायखर। नै दा दुलाराय बर' हारिमु आफादा बे जि जोंनि 18ता ना 16ता मोसानाय बेखौ जि खौसेयाव लाबोनो जुजिगासिनो दङ बेथ' आंनि नोजोराव एसे लेट जाबाय थाबैनो जानायबा बियो बिनि सोमोन्दै बुंगोन नामा आदा? बे बुस्थुखौ लेटआथ' थिग जादोंआनो खिन्थु लेट होनबाबो बेखौ खालामनाया दा उपजुक्त सम होननानै आं सानो। मानो होनबा दा बे थाखानाय दोरोङारि मोसानाय माने खेराइ फोरबोखौ लानानै जितु 16ता पाटालिखौ लानानै 16ता आयदा दं बेखौ मोसानाय जितु पद्धति दं बे गासै पद्धतिया माने इसोर प्रदत्त इसोरा हरनाय होनना बुंनांगोन। दा बेखौ जोङो गोजोर खालामनो नागिरदों। बेखौ लाङै दा जों क्लास टेट होनो नागिरदों। क्लास टेट होनायनि अनगायैबो बेखौ इउनिभार्सिटिनि जरियते बेखौ रिकगनाइज एबा गनायथि मोनहोनानै बेखौ जोंनि गेजेराव जोंनि बिद्यालय इत्यादिफोराव जोङो बेखौ थिसननानै बिनि दारैनो जाहाथे नंगुबैयाबो फोसावजायो आरो बेनिफ्राय जोंनि सोलोंसाफोरा जोंनि हारिमुखौ लानानै जाहाथे माइरंबो मोनजालाङो बेनि पद्धतिखौ सिन्था सरसा खालामनाय जानानै दा जोङो बिभिन्न प्राय 30तानिबो बांसिन 30तानिख्रुइबो बांसिन मावबादा एबा वर्कशप खुंनायनि उनावहाय दा जोङो 6-7ताखौ जोङो क्लास टेट होनो हाबाय लिरजोब्बाय बेखौ लिरनानै जोङो माबायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव होबाय आरो इतिमध्य गनायथि मोनबाय आरो बेनिफ्राय बाखिखिनिखौबो क्रन'लजिकेलि जोङो बिब्दिनो खालामलांजोबनो हागोन होननानै आसा थिनाय जादों। बे बेलायाव बेखौ बुंनांगोन जोंखौ जेरैबादियै थुलुंगा एबा जोंखौ सुबिदा होनांगौमोन बेखिनियाव खिन्थु दानि राजनितिजों गोरोबना थानाय फरायसा हानजायानो जाथों राजनैतिक बिभिन्न हानजायानो जाथों अन्यान्य इत्यादियानो जाथों जेसेखिनि गोजोमनानै जोंनो सुबिदाखौ होनानै बेखिनि बुस्थुखौ बोनथुमना लाग्रोनायखौ दायित्व होननानै साननांगौमोन खिन्थु बेयावहाय एसे गोबाव जानाय बादि नुदों आरोखि। गभर्नमेन्टआ एसे हेल्प खालामबानो खामानिया थाब जागोन। बिथांमोना बिखेखय फरायसा हानजाया जुदि एसे गोख्रोङै बे बिथिङाव नोजोर बोनानै जोंखौ सुबिदा होयोबा खामानिया खिन्थु थाबैनो जागोन। नङाब्ला बाखि राजनैतिक हानजाफोरा खिन्थु बेफोरखौ लानानै माने राजनितिल' खालामबाय थायो प्रब्लेम सल्भ खालामनायनि धान्दायाव गैया। खिन्थु नंगुबैथिखौ जोङो हमथाना लाखिग्रोनानै खामानिखौ मावलांग्रोनाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो बेनो जोंनि आसलथे जातिखौ फोथांना लाखिनायनि मोनसे गोख्रों आगान जागोन आरो। दे होमबा आदा जों नोंथ' गुबुन जायगायाव थांनो ओंखारदों आं एसे जायखिजाया नोंनि मिजिंफोरा जाफुंथों सिमांफोरा जाफुंथों बर' हारिनि सिमां नालाय बियो नोंनि हारसिंथ' सिमां नङा जों बयनिबो सिमांखौ जाफुंहोनायाव नोंनि जिउआ गोलाव थाबावनांगोन ओंखायनो आङो अबं गसायनायाव एसे बोर बिहरनानै नोंनो सारस्रिहरनाय जाबाय आदा। दे गोजोन्थों मोजां। दे होमबा खुलुमबाय दे।
रजनी स्वर्गियारि बिथाङा लेस्रानि दुलाराय बर' हारिमु आफादनि नेहाथारिजों लोगोसे बिथाङा आफादगिरिबो जादों आरो बायदिसिना बर' माहारिनि हारिमु आयदाफ्राव बाहागो लायो बिथाङा लोगोसे डक्टर रुंसारि डक्टर भुपेन हाजरिकाजोंबो मोजां लोगोमोन जायखिजाया रायजोफोर जों दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि